मोनसे बिदायाव जुदि मोनसे ब्रान्सआव जुदि बाथाम बारोबा मोनसेयाव जुदि हाफ किल' जायोबा नोङो मोनसे ब्रान्सआवनो 1.5 किल' मोननो थांगासिनो 1.5 किल' ब्रान्सआवसो आरोना बिराद मोजां कालार जि मोजां साइज कालारा बिराद मोजां फसायो दि हादो जाथानसै टेस्ट खालामसै मोजांलै बेरायथिया मोजांथार सोरनाबा बारा गोदै जाया नोंसिना गोदैथार आदि आंनि फेभरेट बावसो इयो जि मोजां जादों माथो नै ओमफ्राय नै मालिकआ नै बिथाङा वेलकाम टु देयार फार्मिं आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ जों दिनै ड्रागन बागानाव फैदों स' बे ड्रागन बागानानो जाहैबाय सिगां नोंथांमोननो देखायखांखाबाय ओमफ्राय बै समाव फिथाइ थायाखैमोन दा ओरैबायदि मोजां फिथाइ थायबाय नै नायनो हागोन दा बेनि लकेसन आरो मालिकजों आं एसे रायलायनानै नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन बेनि फार्मिंनि सोमोन्दै भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आरो नायनानै जुदि मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर स' नायबाय थादो गिबियावनो नै आदानाव सोंना लानोसै मालिकआ बेनो जाहैबाय दा आदानि नाम आरो जायगा डिटेल्सखौ खोन्थाग्रोदो भिउवार्सफोरनो आंनि मुङा अमृत बसुमतारी आंनि गुबै गामिया जाहैबाय रुनिग्रा बान्दोगुरि दा आंहा बेखौ मावनाया थांनाय 2024 नि जानुवारि 17 थारिखआव गायदों नालाय आङो दिनैसिम बिनि बैसोआ बे बिफांनि बैसोआ 1 बोसोर 5.5 मास जाबाय बियो 1 बोसोर 5.5 मास जाबाय दा मथा-मथि बिबारा मोजां बारबायानो आरो फिथाइयाबो थाइबाय आरो मोनबायबो दा प्रडाक्टआ मोजाङानो जादों आरो जेनेबा ओमफ्राय भेराइटियाबो मोजांखा बे भेराइटिनि नामा भेराइटिया पिंक पार्पल औ पिंक पार्पल मोजाङानो खालार बेखौ बिराद फसायो मानसिफ्रा बायग्राफ्रा ओमफ्राय ओरैनो खयथासो पस्ट गायनाय जादों आङो बेयाव ओरैनो गासै कमप्लिट 161 दं नामा 261 टा पस्ट गायनाय जादों गासै 261 टा पस्ट गायनाय जादों फांसे मोनसे पस्टआव फांब्रै खरिया 1044 दं बिफां गासै 1044 बिफां दङ गासै बेखिनि बिफां दं आरो दा गायजेननायनिफ्राय खय मासनि गेजेराव बे बिबारा बारजेना आदाना बियो मथा-मथि गायजेननायनिफ्राय 1 बोसोर 3 मासाव बारदों बियो 3 मासाव 3 मासाव बारदों ओमफ्राय मथा-मथि दिनैसिम 1 बोसोर 5 मास जाफैबाय 5.5 मास दिनैसिम दा फानजेनबाय ना बिनिखौ फानजेनबाय औ दिनैसिम आङो 30 केजि फानजेननाय जाबाय 30 केजिसो फानजेनबाय 240 250 बिदि केजियाव फानदों आरो 240 250 बेबायदियाव फाननो हादोंनो लकेल मार्केटावनो फानदों ना लकेल मार्केटावनो फाननो हादों आरो बेखौ ओमफ्राय मथा-मथि खय कुइन्टेल बा खय केजिसो ओंखारनो हागौ बेहाय एसे अनुमान मथा-मथि अनुमान 1 कुइन्टेलसो ओंखारगोन बायदि सानदों 1 कुइन्टेलसो ना फार्स्ट स्टार्टिं 1 कुइन्टेल बा 30 केजि बिदिनो 30%सो फाननो हाजेनग्रोनाय जाहैबाय आरो ना ओमफ्राय ओरैनो बे बिफाङाव माबाफोर बेमार जायो नामा आरो बेमार जायोबा माबाफोर कन्ट्रल खालामनायनि टेकनिकफोर दङबा एसे फोरमायना होदो आदा बेमाराथ' ओरैनो फार्स्ट स्टार्टिंआव बिदि बेमारनि लक्षणा बिदि जाथारो बिदि जागोलाङो बिदि गोजा थांबोयो आरो लासै लासै बेनिफ्राय नैबेबायदि जालाङो नैबेबायदि सेवनानै बिदि गालाङो आरो गनसि बायदिल' थाखायो बिदि थालाङो आरो दा बिदि थायोबाबो बे जेबो जाया बिफाङा थायोबाबो बिफाङा थैया आरो थायो मोजाङैनो थायो आरो बिदिबाबो माने नैबेल' मेना बेल' थानांगौ आरो ना होमबाबो माने बिफाङा जेबो जाया ओमफ्राय बेखौ कन्ट्रल खालामनो हायो बेखौ फार्स्ट एसे जाहांनाय समावनो मोजां खेल खालामनानै कन्ट्रल खालामनांगौ जायो बेखौ साब खेबथाब बिदि बेफोरखौ स्प्रे खालामनांगौ जायो मेडिसिना ना औ साब आरो खेबथाब बेखौ प्लास खालामनानै स्प्रे खालामनांगौ जायो 15 दिन फरे ओमफ्राय ओरैनो दैनि बेबस्थाफ्रा माबायदि दैनि बेबस्थायानो बे मेसें समाव होनांगौ जायो दाथ' नांला इसेबां मानि दा दैज्लां नालाय अखाबो दंखायो हिसाबै नांथ'आ आरो दा मेसें समावबा होथारनांगौ जायो आरो मेसें समावबा औ सप्ता खनसे फरे बा 15 दिन फरे होथारनांगौ जायो ओमफ्राय हासारफ्रा मा हासार बाहायनाय जादों हासारावबो आं खालि लकेल हासार बे गोबोरखि बेखौल' बाहायनाय जादों आरोखि गोबोरखि औ जेबोथ' होनाय जायाखै आच्छा आं दखाननि बे सुपार पटास बिदि जेबो होनाय जायाखै आरो ओंखायनो आंनि फिथाइया जानो गोदै आरो मोजां मानसिफ्रा फसायो आरो बिरादनो बिदि आरोखि एखेबारे बिदि आरो बिदिब्ला बागानखौ एसे नायलांबावसै ओरै देखायदो औ बागाना नै बिदि थायोलै अबावबा रोदायावसो थायलाङो नै
गाहायाव सिलाय थायनाय दङ नै आरोना बिराद बे गुदियावबो बारा नै बिबार खिलिनाय आरो ना बे बिबार जाबाय माबायदि माबायो बेलासि समावसो माबायो होन्दों नामा बे बियो दा बारा गेवलांनाया? हरनि 7टासो फुरा गेवलांग्रा बे हरनि 7टासोआव 7टा 8टा फुरा गेवलांग्रा हरावनो ओमफ्राय फुंनि 7टासिम थाहैगोन बेखौ थख्रबबाय आरो बेनिफ्राय बे आरो गेवला नैबेथ' थख्रबनाय जाहैबाय नै नङा होमबा नैबे नै नैबे फिथाइ नैबे गुदियावनो थायो नै बे मोजां नै बेरायथिया बिराद मोजां मथा मथि गुदियावनो थायग्राखौ मोनफ्लांदों आरोखि आं बे गुदियाव थायग्रा औ बेलाय नै गुदि गुदियाव थायोलै नै गुदियावनो औ बेलाय गुदि गुदियावनो दं बैथिंबो दङ हरसेनिफ्रायनो गुदि गुदियावनो दङ थायो ओरैनो थाइसे फिथाइयाव नोंमान खय केजिसो जायो अबा अबा बिदिनो हाफ केजि जायो हाफ किल' हाफ किल' औ थाइसे फिथाइयावनो हाफ किल' जायो अबा 3 पवाबो जायोलै ओमफ्राय बांसिनानो पवास जायो आरो थाइसेयाव बिदि आरो बे गेवलांनानै गेवलांखांबाथाय बिदि जायो आरो नै दा बे मोनसे गेवलांखानाय बिबारा बे आरो मोनायाव गेवलांबावगोन नामा गेवलांला बे खेनसेल' बारो ना औ खनसे बारनानै बिदि जालांबाय नैबे फिथाइ जानोसै नैबे नैबे बिबारनि गुदियाव नैबे फिथाइ जायो नैबे थेन्थायासो जायो ओरै खेबना होनो औ नैबेसो जायो नैबे नैबेसो फिथाइ जायो आरो फिथाइ नैबे बिबारनि गेजेराव जाया नैबे गुदियासो जाबोयो आरो नैबे सिरिलांसै नैबे जाबोनोसै आरो नैबिसोर दा मोनायाव फुरा गेवलांसिगोन नैबिसोरो लायलाय बिसोर बिराद मोजां गेवलाङो बारजोबनाय नैबे बुस्थुआ स्राय जाहैबाय नैबे सिरिजोबो जाहैबाय मथा मथि दा हराव बिराद गेवलांगोन आरो बे बिराद मोजां मोजां बारखायो हराव नायनो बिराद मोजां नुयो आरो बेखौ कारेन्ट बाल्बफोर बायदि मोजां नुयो आरो नायनो बिराद सुन्दर नुयो सोरबाफोर ओमफ्राय माबा फुलिफोर नांगौबा मोनगोन नामा आदा फुलिखौथ' मोननो हागोन नामा खालामना हरनो हागोन खालामना हरनो हागोन ना औ खालामना हरनो हागोन नांगौ जायोबा खालामना हरनो हायो आं नै बिराद मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों आरोखि आदसा गुदि गुदियावनो फ्रायानो बारगासिनो दं गाहाय गाहायनिफ्राय बारखायो औ जोलैया मोजां लोगोफोर सोरबाफोर जुदि गायनो गोसोबा आदानाव बुंहरनांगोन आरो खिन्थु माबाखौ फुलिखौ बानायनानै दोनखाया जुदि नांगौबा रेडि खालामनानै हरनो हागोन होनदों आरो आदाया स' जोलैया मोजां नायबावदो एसे थाइसेयावनो आधा केजि जायो आरो बे बिसोरो ना औ बिदि गिदिर गिदिर औ थाइसेयावनो आधा केजि जायो आधा केजि जायो थाइसेयावनो औ गुदियावनो थायोलै माथ्र' फरायनाय नङा आरो फरायगासिनो मिथिगोन गुदियाव थाइजोबो नै हा गुदियाव थायो आङो बे हिसाबै बिराद गोजोननाय मोनदों मोजां मोनदों आरोखि एकदमबारे हा गुदि गुदियावनो थायो माने बेखौ मोजाङै नोंथ' एबार फार्स्ट टाइम माबा प्रडाक्सन लाजेननाय नालाय नेक्स्ट टाइमाव बरिया माने प्रडाक्सनखौ बांसिन मोनबावगोन गिबियावनो बारो मोनसे बिदायाव जुदि मोनसे ब्रान्सआव जुदि बारथाम बारोबा मोनसेयाव जुदि हाफ किल' जायोबा नोङो मोनसे ब्रान्सआवनो 1.5 किल' मोननो थांगासिनो 1.5 किल' ब्रान्सआवसो आरो ना मोनसे ब्रान्सआनो 1.5 किल' मोननो थांगासिनो मोनथाम आरोखि बे ना औ बिफाङा मोनसेयानो बिनिफ्राय ब्रान्सआ मोनसे ब्रान्सआवनो जुदि मोनथाम बारनानै बिदि मोनोबा आरो बेलेग बेलेग ब्रान्स दंबावो नै बेफोरावबो आरो बेयावबो थायबावगोन दा बेखौ नायोबा मोनसे खुन्थियाव 20-25 केजि जानो हागौ आरो बेसेबांसो थायगोन आरो जेनेबा उनाव उनाव ब्रान्सआ जुदि मोजां जायोबा बिदि आं आसा खालामदों आरो बिदि आसा खालामदों बेलाय गुदियावनो मोनबाय नै गुदियाव नै दा जोङो नोंथांमोननो थाइसे खानानै फिथाइखौ देखायसिगोन फिथाइनि क्वालिटि आरो टेस्टखौ जानानै जोङो ट्राइ खालामसै नायदो नै माखासे जानो खाबाय थाइथामसो नै सिङाव जाहैनोसैथ' ओरैबायदि मोजां भेराइटि दा बेखौ जोङो हाखावनानै दिन्थिगोन र' ट्राइ खालामसै लोगोफोर टेस्टखौबो नायनोसै कालारखौबो नायनोसै जोङो मथा मथि आधा केजिनि एसे बारनो हागौदां गिदिर ना जि मोजां साइज कालारा बिराद मोजां फसायो दि हाथो जाथारनोसै बरिया जाग्राफ्रा नै नेनानै दंजोबो वाव नै जानोबा नै टेस्टि जि साइज आरो गोदैबो जानायसै नै लाबोलाय ओरै सिजोबनायखौ बरिया नै दे जानायदो टेस्ट खालामसै मोजांलै भेराइटिया मोजांथार
सोरनाबा बारा गोदै जाया नोंसिना गोदैथार आदि आंनि फेभरेट बावसो इयो जि मोजां मोनखायो आं गोथावानो जाबानो जोबनो नागिरो सोगासेयावनो दाख्लै माबा मोन फैबासो गैया नोंथां एखेथार बिनि खालामदों गोदैथार जाबानो जोबो फाग्लासो बिराद गोदै ना गोदैयाबो आरो बेखौ फ्रिजआव दोनबा ना गुसुसिन मोजां मोजां बरिया गोदैया टेस्टआ मोजां जादों लकेल फेभरेटखौ लांनो नागिरदों नालाय ओमफ्राय दाना नैबे औवाया सुसिगोन 6 केजि जागोन आरो बारखायो थाइथामजों जायो दा थाइथामा बारखायो नै थाइथामा बारखायो एसे एसे बारा जाबाय नै माने 1 केजि एक्सरम जागोन आरो नै औ नै 1 केजि एक्सरम जाखायो बेनो बायदि जाथारो नारजिया आरो दासो खागोदान नालाय फ्रेसथार आरो बुस्थुआ नै होलाय होलाय 100 ग्रामखौ सुइदआनो जाहैबाय 100 दा 100 होलाय 1 केजि 400 ग्राम 1 केजि 400 ग्राम जायो 1 केजि 400 ग्राम जाहैबाय थाइब्रैजों लोगोफोर आदानि ड्रागन बागानाव फैनानै जोङो गोजोननाय मोन्दों माने बिराद मोजां प्रडाक्सन जादों नालाय एबार सिगांबो देखायखांखादोंमोन दा खिन्थु फिथाइखौ नोंथांमोननो देखायनो हानानै आंबो गोजोननाय मोन्दों आरो आदायाबो माने साक्सेसफुल लामायाव फैगासिनो बेखौ फाननोबो हागासिनो दा लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आसा खालामो नायनानै मोजां मोन्दों होननानै आरो माबाफोर जुदि सोंनांगौआ थालांबावदोंबा कमेन्ट बक्सआव नोंथांमोनहा बुंहरनो हागोन आसा खालामो नोंथांमोनहा सोंहरगोन होननानै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय बाय बाय